मैयादि नोंथाङा बड'लेण्ड इंखं टेलिभिजननिसिम मोनसे सोंलु दैखांदों सिजन डेन्स मास्टार 1 नि सोमोन्दै नोंथाङा मा फोरमायगोन बड'लेण्ड डेन्स मास्टार सिजनआ बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनाव आथिखालाव सोलिबाय थादों दा बेखौ लानानै आङो बड'लेण्ड रादाब बा गुबुन गुबुन पर्टेल निउसफोरनि गेजेरजों माने बिथांमोनाव खायसे खोथाखौ मिथिनो लुबैनानै सोंहरनाय जादों मानोना जोङो मिथिबाय दङ खोनाबाय दङ आरो एसे आंबो सासे जिहेतु हारिमुनि मानसि हारिमुखौ मोजां मोनग्रा हिसाबै आरो बर' हारिमुखौ माने फोजौनांगौ फेहेरनांगौनि जिहेतु आंहाबो मोनसे सार्थ'आ दङ हिसाबै आं बे बड'लेण्ड इंखं डेन्स मास्टार कम्पिटिसनाव जानाय माखासे जिथु गोनो गोथो बा बेले बेजेनि सायाव मिथिनो लुबैनानै सोंलु दिखांनाय जादों बिथांमोननि सायाव जायखिजाया बिथांमोना जे बे प्लेटफर्मखौ सोरजिदों बिनि थाखाय आं साबायखर बावहरनो नागिरदों मानोना बेबायदि प्लेटफर्मनि गेजेरजों जोंनि माने सिङाव थाखोमानानै थानाय खना खनला थाखोमानानै थानाय जोंनि इयुन जोलैनि जि टेलेन्ट बे टेलेन्टफोरखौ जोङो सायख'नो हायो बा दिहुननानै लाबोनो हायो मानोना जोंनि गोदान जोलैनि जा माने बर' लाइमोनफोर दङ बिथांमोननियाव जों आथिखालाव माने बहुद दा टेलेन्ट थानायखौ जोङो नुनो मोन्दों दा बे टेलेन्टफोरखौ जोङो दिन्थिनो थाखाय माखासे प्लेटफर्म नांगौ दा बड'लेण्ड इंखं टेलिभिजना मोनसे प्लेटफर्म सोरजिदों बेयो मोजांनि बाथ्रा बेनि थाखाय आं बिथांमोननो साबायखर बावहरदों बेनि सोंलुआ बेखौनो बुंदों आं मैयानो माबानायाव लिरनानै रोखायै लिरना होखादों निश्चय रायजो राजाफ्रा बुजिनानै मोन्दों बा बेनि सायाव मिन्थिनाय जादों दा गतिके आं जिथु सोंलु सोंबाय बिथांमोना माने क्लियारिफिकेसन होयोब्ला मोजां जायो आंनो होनायावनो रायजो राजाफ्रा क्लियारिफिकेसन जागोन मानोना जोङो सिन्था खालामदों जाहाथे बे प्लेटफर्मा जाहाथे जोंनि इयुन जोलैफोरनि जि थुलुंगा बे थुलुंगायाव जाहाथे माने जेबो माने गोनो गोथो खालामा जाहाथे रावबो माने जोंनि इयुन जोलैखौ गोसो सिफाया आं बेखौ माने खावलायदों आरोखि बिथांमोनखौ मानोना बिथांमोना जि सिस्टेमजोंहाय बे कम्पिटिसनखौ बारहोलांनायनि सिन्था खालामदों बे आंनि थाखाय माने बेयो साबजाथाव नङा आरो गनायजाथाव नङा मानोना बेवहाय माने 1000 थाखानि गरसे कइन 1000 थाखानि बायनानै बा सासे बादायारिया गावनि खिबु उनाव बहुद बुरजा माने नायगिरि लाना थांनानै बिथांमोननो कइन गरसे गरसे बायना होनानै गरसे कइनाव 500 मार्क्स आरजिनानै नेक्स्ट राउन्डआव बारलांनाय बे थारमाने नट एक्सेप्टेबल आरोखि बेयो जानो नांगौ टेलेन्टखौ लानानै रोंगौथिखौ लानानैसो बियो बारलांनो नांगौ दा बेबायदि जायोब्ला जोंनि गोरिब गुन्द्रा गोरिब गुन्द्राफोरा जिखिनि माने फिसाफोरनि जि टेलेन्ट दङ बे टेलेन्टखौ थारमाने जोङो माने बिथांमोनखौ माने नारसोनानै दोननाय जागोन दा गतिके बेफोरबायदि जायोब्लाथ' जोंनि गोरिब गुन्द्रानि फिसाया माने एसेबां गोलाव एसेबां माने बादायलायनायाव थारमाने मोनफ्रोमबो राउन्डआव बेबायदि फैसा गारै कइन लायै मार्क्सथ' दिखांनो हानाय जानाय नङा आरो बेयो बोरैजाय गनायथाव जानो नङा होमबा जायहा फैसा दं बेनो कइन लानानै बुरजा मार्क्स लानानै बेवहाय थारमाने देरहालांगोन बेथ' माने गनायथाव जानो हाया दा बेखायनो आङो माने गोसो गोथारै इंखं टेलिभिजननि जायफोर माने फेमिलि बिथांमोननि सायाव आङो बे क्लियारिफिकेसनखौ लुबैनानै बिथांमोनखौ बे कुइसनखौ खालामनाय जादों आरो बिथांमोनहा क्लियारिफिकेसनखौ होनो नांगौ जोंनि रायजो राजाफोरनो बादायारि बिथांमोन गार्जेनफोरनो बिथांमोना माबाखौ होनो नांगौ आरोखि दा गतिके बिथांमोना सिरि थायोब्ला जों साननानै लागोन निश्चय बिथांमोना माने बे कम्पिटिसनखौ गावसोरनि बेनिफिटनि थाखायसो होदों जोंनि समाजनि थाखाय जोंनि हारिनि थाखाय जोंनि इयुन जोलैनि थाखाय खालामाखै होननानै जोङो बुंगोन